हेल' लोगोफोर नोंथांमोना सानदों खोमा मनायाव जाब जाब मा दङ होननानै बे बेरे आरोना बेरे बाहा जों बुङो बेखौ थिंख्लि बेरे सोरनिथिं मा बुङो बेखौ मोनथिला ओमफ्राय मानो अर लागायदों होनना सानदों खोमा बेरे बिमा ओरैबायदि फैफाखादों गिथाव बाथाव बोरैबा थांखांनानै अरनांगौथाय सेस आरोना ओमफ्राय अर सुनायनि जाहोनाबो जाहैबाय बेरेनि जा धाखोन मारि मारि थायो सायावहा गुफुर गुफुर बेयो खामोब्लासो बेरेखौ बख'नो मोजां जायो आरोना नङाबा बोखायोब्ला आखाइजों बोखाफ्लाङो नालाय ओमफ्राय बेरेनि सायावहा धाब धाब बुना होयोब्लानो बियो लथ्र' लथ्र' सिरिखायो आरोना जि मोजां मोजांखा नै गाबोनहालागै बोराय जागौमोन खोमा पुर्निमानि आगोलाव हाननांगौनो ओमफ्राय नै जाखिना दङ बिसोर थाव थाव खालामदों आरोना बाहाखौ खावना होनायावहा ओमफ्राय नै 1 केजिसो जागौमोन आरोना बेरेया ओमफ्राय नै बासिबाय बासिनानै रानबाय आरो राननानै ओमफ्राय नै एवनानै जाबाय बाय बाय